नै दा बियो जाहैबाय अरुणाचल नांजाबनाय बैयावनो ओमफ्राय बे मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि बे सोरगोफुरि एटाच जि नांजाबनाय माखासे गामिफोर बियो ओरैबायदि जोंनिनो बर' गोजा आरोखि लोगोफोर अके दे आदा दे बियो जाहैबाय अरुणाचलनि मानसि दै अरुणाचलनि माथो बर' बायदिसो नुदों आंलाय बर' नङा बियो बर' नङा अके अके बरिया दे बेरायफैदों ने दे लोगोफोर दिनै आङो बबेयाव दङ एसेब्लाबो नोंथांमोना इन्ट्र' नायनानै मिथिखाबाय दायो आङो पानिपुरि गामि पानिपुरिलायनो सोरगोफुरि जायगायाव मेन लकेसनाव मोनफैबाय ओमफ्राय दा आङो नै बिनिनो सोरगोफुरिनि गेट एन्ट्रि खालामग्रायाव आङो भिडिअ बानायबाय आङो माखासे सोंना लानायसै कमिटिनि मानसिफोराव दा बाइकफोरखौ बेसेबां लानाय जायो आरो गारि खब्रैफोरखौ बेसेबां लानाय जायो आङो फाइनालि कमिटियाव आं सोंना लाग्रोगोन ओमफ्राय नै बिराद मोजां आरोखि ना सोरगोफुरि मोनसे लकेसन हिसाबै नै नायदो जेरैबो हाजो ओमफ्राय दा जोङो फार्स्ट टाइम आङो दिनैहाय बे सोरगोफुरि जायगायावहाय ओमफ्राय जोङो एसे ओरैहाय दावखोलांसिगोन माने बियो मेन बर्डार जाहैबाय अरुणाचला नांखाबाय ओमफ्राय आंजों लोगोसे सोर दङ नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांगोन ओरै आमाइमोनानो रिसिपसन फिस एन्ट्रिखौ खालामो ओमफ्राय दा आमाइ ओरैनो आङो मोनसे फंनैसो बाथ्रा मिथिना लानो सानदों आमाइ जेनेबा बाइकआव बेसेसिम लानाय जायो फिसखौ ओरैनो जोंथ' दा गोदान हिसाबै औ लामा फोसाबनायनि थाखाय जों औ बाइक गंसेयाव जों 50 रां खरि लायो बाजि ओमफ्राय ओमफ्राय साखा खब्रैखौ अके लायो जों 200 रां लायो आरो औ बेनिफ्राय ट्रेक्टरखौ जों 300 लायो आरो 300 बेनो आरो दा बेबायदिनो गोबां पाब्लिकफ्राथ' दा सम पिकनिक बेफोरबायदि जाफैयोना जाफैयो दा ओरैनो सोरगोफुरि लकेसन हिसाबै एबा पिकनिक स्पट हिसाबै माब्लानिफ्राय जागायजेनामोन बे जोंना दा र' 2024निफ्राय 2024 होमब्ला 1 इयार जाबायना अके गोजोननाय थाबाय दा लोगोफोर जोङो दावखोबाय नै अरुणाचल एकदम सिमना बर्डार ओमफ्राय आंजों लोगोसे लैथो ब्रादार दं ब्रादार बे सोरगोफुरिनि लकेसनफोरखौ माबायदि नांदों बिदिनो गोसोआव मानो जाखो माने ओरैनो जेनेबा नेचारेल मोजां ना मोजां आरो बार जानो औ ओमफ्राय थानो मोजां ना औ गोलोम बोथोरफ्राव साबसिन जागोन गोजांबावदों ओमफ्राय नायदो ओरैबायदि समायना आरोना ओरै हाजोफ्रा नै ओमफ्राय आंजों लोगोसे नै औ माने नै दा मा जाखो ओरै फारसे फै औ थो नों लिंलांदो औ माने दायो सान थांबाय औ खोब्बाय औ नों मोजां नुला दा गैखाला जास्ट नों फटक लानोबा नै बिदिसो लाहरदो औ आरामनो माने अन्थाइआबो माने बे गिदिर जायगाया गिदिरनो मा बिदि पिकनिक स्पट माने ओरैबायदि जाय औ सेंग्राफोर फैयो औ बेदर हाङो जायो औ ओमफ्राय इन्जय खालामग्राफ्रा खालामनानै थांसिगोन बिदिसो आरो बे जायगाया बिदि स्पटआथ' जेनेबा बानायदों खिन्थु एफाबां मोजां फेसिलिटि होनो हाथ'वाखै औ हागोन दा आखायाव लाथ'दों नालाय बुहुत माने डेक'रेसननि माखासे औ बाखि खामानिफोर दं आरोना फैबाय देखायफैबाय माने जायगायावनो फैबाय नालाय औ बेखौ नायलांदो ससे औ ससेल'सो नालाय ओंखायनो नायफैदो होननानै फैबाय आरो फैबाय नङाबाथ' आफसुस थाबाय थागोन ना आफसुस थागोन सहैथारखानायखौ आं मानो थाङासै थाङाखिसै बेबो खोथाया ओंखारबाय थागोन आरो ओमफ्राय गोजोननाय बे मोनबाय आगैया जोंना मैयानो फैखोमादों नो मैया फैदों फैखोमादों दिनैजों 2 टाइम्स जाबाय होमबा दिनैजों खननै जाबाय ओमफ्राय आं बोसोरावनो जाहैदोंलै 100 बारसो जायोखोमा दा जों एसेब्लाबो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो ने ओमफ्राय बेफोरबायदि माने गोजाननि जायगाथ' लकेलफ्रा एसेब्लाबो आलदा फिलिंस जायो ओमफ्राय एसे गोजानाव फैनानै बेफोरबायदि सिनारि नुफैनाया एसे बुंनो नागिरदों नै आलदा बुं जायो औ ओरैहायनो ओमफ्राय गोबां सेंग्राफोर दङ दा नैबेफोरजोंहाय माने एसे मोजां डेक'रेसनफोर बानायना होयोब्ला बे दा एसेब्लाबो नङा मोजां नुगोन ना बे दै फैबा लोमजोबो दै लोमजोबो बियो होमबाथ' माने गोजौआवसो बेखौ हजोबनानैसो मोजां डेक'रेसन खालामगोन आरो अके बेबायदि दा आरो मा बुंनो सानो ओरैनो पाब्लिकफोरखौहाय बे भिडिअनि गेजेरजों आं जेबो बुंनो थाङा बेनो बोसोर गोदाननि औ बयखौबो जायफ्रा इन्जय खालामाखै न'आवबो खालामनो हायो जेबो नङा बेदर औ जानानै औ मानानै बेनो आरो बांद्राय लोंला जानानै गोदोसोनो नाङा गोदोसोनो थांनाय बोसोराव जेसेबां गोदोबाय औ एबार सिखांफिनदो औ एसे बांसिन आपग्रेड जानो सेस्था खालामदो अके बेबायदि आरो बेनो बुंनांगौ जेबो गैला आं बारा बुंनो रोङा दे नायदो लोगोफोर
दा लोगोफोर गोसोखौ गोजोननाय मोनबाय एसेब्लाबो नुफेरै जायगाखौ नुयोब्ला एसेब्लाबो आलदा जायो साननाय हनायफ्राबो ओमफ्राय एसे हाजो जायगा होनबाथ' नोंथांमोना मिथिखायो एसेब्लाबो आं हाजो जायगानि माखासे भिडिअफोरखौ बांसिन लाबोनाय जायो ओरैबायदि आङो माने हाजो होनबाथाय ओरैबायदि मोजां मोनो आरोखि ना माने गोबां सानो हागौ हाजो होनब्ला बुहुत नै बेफोरबायदि थायो गोजाननि हाजोखौ सोरबा सोरबा बुंलायो समायना नुयो नाथाय खाथियाव थांब्ला बियो थारैनो महर गैयि जायो होनलायो खिन्थु आङो बेफोरखौनो माने एक्सप्लर खालामनो थाखाय बांसिन मोजां मोनो आरोखि लोगोफोर नै दा बियो जाहैबाय अरुणाचल नांजाबनाय बैयावनो ओमफ्राय बे मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि बे सोरगोफुरि एटाच जि नांजाबनाय माखासे गामिफोर बियो ओरैबायदि जोंनिनो बर' गोजा आरोखि लोगोफोर बेखौ नुफैनानै आङो गोसोखौ साबसिन गोजोननाय मोनदों आरोखि ना ओरैबायदि बै गेट ना आं गेटनाव दहाय एन्ट्रि खालामदों बिनिफ्राय लानानै गासिबो बर' ओमफ्राय आरो बहाय दस्रा हारिनि दखानबो खालामनाय नुवाखै जोंनिनो बर'नि बिमायानो दखान होदों एबा बर'नि फिसायानो दखान होदों आरोखि ना दा बेखिनियानो लोगोफोर नै आरो ससे हरैहाय दावखोलांनो हाबावो होनदों साबसिन साबसिन जालांबाय माब्लाबा सेकेन्ड टाइमफोर फैयोब्ला हयथ' आङो देखायगोन एसेब्लाबो दिनै फाइनालि आङो माने सोरगोफुरि पिकनिक स्पटखौ नुफैबाय आरोखि ना माने जोंथ' चिरांनि मानसि नालाय एसेग्राब फैबाय थानाय नङा आरोखि ना ओमफ्राय ओरैहाय दुगैनो थाखाय बेसेबा मोजां स्राय दै नै माने दुगैनो थाखाय बियो दै लोमजोबो होनदों दै जोङो ब्रादार मेहेरानि बे भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थाना होखाबाय बियो गासिबो लोंजोबो आरोखि ओमफ्राय आंजों लोगोसे दंबावो ब्रादार देरहासार इस्लारि ओमफ्राय ब्रादार मेहेर ओमफ्राय आङो ब्रादार देरहासारनाथ' फैखांखाबायनो अब्लाबो आङो माबायदि फिलिं खालामदों सोरगोफुरियाव आङो सोंहैगोन ब्रादार देरहासारनावहाय फट' खेबलायगासिनो दं नै लागाव फट' खेबखांग्रोथोंसै नुवाखैलै केमेरा खेबग्रायानो ओमफ्राय नोंथ' फैबाय थायो दां ने सोरगोफुरियावहाय गाग्लिजोब्बाय बियो खनबेसे फैखो बहुद बार फैबाय साननो हाला सिगांनिफ्राय साबसिन मोनदों ना दिनै फैनायखौ साबसिन मोनदों सिगांनिफ्राय माने एनि टाइमथ' मोजाङा मोनफैबाय थाखायो बेवहाय माने नेचारेल मोजां ना गोलोम बोथोराव साबसिन मोनदों आं खिन्थु माने जागोन अक्सिजेन फुल अक्सिजेन मोनो ओमफ्राय टाउन सहरफ्रावथ' जाखाया माबायानो पलुसनानो मोजां आरोखि बेरायफैनो गोजोननाय मोनदों ने औ अके थेंक इउ ब्रादारनिसिम आंबो माने गोजोननाय मोनदों दिनैहाय लासै लासै फाइनालि माने गोजोननाय मोनबोबायदों आङो 3-4-5 बोसोरसो उनाव बायसान्स लामाया फैयोब्ला औ बे जिगोन आरो जायगाया जिगोन मोजांबो जालांगोन ओमफ्राय बेखौहाय अरुणाचलाबो ओरै जुदि लामाया ट्रान्स जायोबा बे नाम्बार 1 जागोन आरो बिराद मोजां बानायनो हायो आरो बेखौ आखायाव लादों लानाया दाख्लैबो JCB सोदोंमोन ओमफ्राय लामायाथ' मोजां जायाखै मा दैया फैबाय थायो नालाय बे दैज्लाङावनो गाज्रि जाफिनो दा बेखौ मोजाङै बानायफिननानै लामा सामा बानायबा मोजां जागोन आं सानो माने जोंनि जेसेबां बिटिआर ओनसोलनि पिकनिक स्पटफोर जुदि नैबे सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोग्लैखायोना बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानायनि सोरगोफुरि मोनसे पिकनिक स्पटआ आलदा रोखोमै जागोन आरोखि डेक'रेसन बानायोब्ला अनेक जुदा माने एसे भिउ जायगाफ्रा आलदा रोखोमनि आरो ना माने नों अबेबा दन्दराव फैनायानो दं बायदि मोनगोन आरो मोनगोन सोरगिदिं हाजोसो नालाय सोरगिदिं हाजो ओरै नै हाजार नोङो थां अबेबा भुटानजों अबेबा भुटान खाथि मोनाबिलि पिकनिक स्पट बेफोरबायदि नङा बेयो ओरैबायदि गावना फैनाय बायदि जादों ओरै दैमारा नैबे दैमारा ओमफ्राय गामियाव हनै बे सोरगोफुरिया ओरैजाय माने बे बुस्थुआ सोरगोफुरिमोन नालाय गामिया नामथ' गैया बे जायगाना सोरगोफुरि जाबाय खिन्थु मालाय बिसिना बेयो दैमारा दा बे बुस्थुआ आसामनि नङा नालाय नैबेयो दा जि लादों आखायाव बे अरुणाचलनिसो ओंखायनो दा दैमारायाव दं आरो दा ब्रेकेटावबो होनो होआखै गावसिनिखाय ओमफ्राय दा सोरगोफुरिया गोमानानै दं मोनसे खोथा बाव दा सबसे साबसिन गोजोननाय मोननाया आंनिया दिनै अरुणाचल बर्डार नांथानाय हाबबाय नों अरुणाचल नैबेसिम जायगासिम जोंनि बर' गोजा मोनसे गामि दं बेखौ नुसिना आं साबसिन गोजोननाय मोनदों आरोखि नंगौना नङा पुरा स्टेसननिफ्रायनो बरिया ओमफ्राय बांसिना खिन्थु दिखियाजुलि होनोब्ला जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो फैनाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो फैनाय दै सोङो सौग्रावबो गामिनि बांसिनानो आरो बे मोनसे जेनेबा बबेबा हादान गोदान खुलिदोंबाबो गासिबो खारलांजोबखायो नैबेयाव खारलांबोनाय बावनो खारबोजोबनाय बिदि जाजोब्बाय आरो मोजां दा
जोंनाबो बाक्सायावमोन गोदो दा जोंनाबो खारबोबाय बेबायदि आरो बयबो खारबोनाय जमा लोगो मोननानै बिदिनो लोगो जालांबाय खुरमा जालांबाय बरिया गोजोननाय थाबाय जाखिनि बेनोसै दिनैनि भिडिअआ लावला मावसा बानायलाबोसो लाब गैया जा हायो आं नैबे सोरगोफुरिनि भिउ जायगाखौ देखायबाय आरोखि ना लोगोफोर माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो सोरगोफुरि नायग्राफ्रा नै गारि गंसे ओमफ्राय गासिबो चिरां ने बरिया ओरैबो नै राइडारफोर फैबाय माथो नायदो नै बहानि होनदों खिन्थाहरदो गासिबो चिरां बरिया दे नायदो दे इन्जय खालामदो बामोन गावनि गेजेरा बामोन गावनि नङालाय बोरदोन बोरैबा रायलायसाय आया आंलाय बोरदोन रायलायखायो माथो आच्छा आं मोनसे खोथा माबाबाय गोसोआव फैबाय आदा मेहेरजों एसे आं डाइलग होलांनायसै दे लोगोफोर सानजारिफ्रा सानजारि रायलायो बा बोरदोनफ्रा बोरदोन रायलायो माने गोबां सानजारिफ्रा सोलोंनो नागिरो आरो जोंनि बोरदोननि रायलायनायखौ ओमफ्राय बे गानखौ मानो बोरदोननि बायदि खननो गोनां जायो रा एखे बोरदोननि खननांगौ जायो सानजारि रायलायग्राफ्राबो बुंसाय बे बुस्थुखौ बुंनो हाया मानो बोरदोननि थाङो रोजाबनाय समाव नङा बोरदोननिबो थांजोबा बोरदोनना एखे जाजोबो दे थांजोबा ओमफ्राय बिसिनिबो थांजोबा अके माने मेन लिखित बै जि लेखायाव लिरदों नै बिनिसो गाना थाङो नङा आं टिउनखौ बुंदों जेनेबा खननायनि सुरफ्रा मानो बोरदोन गोथाङानो खननाङो बियो सासे सानजारिबाबो रायलायनायाथ' बहायनिफ्राय हायदों बहायनिफ्राय थांदों बिदि रायलाया होमबा नोंबाबोथ' रायलायो आं रायलाया आं आंनिजों रायलायो फुरा गलपारा गोथांखां अके ओमफ्राय मालाबा चिराङाव थांनानै बे लोगोफ्रानो बोरदोन गोजा नोंसोरनो हनै आगैमोन बे बोरदोन रायलायनानै बोरदोन थांफ्लांग्रा जाबायरा आंनिबो गोजोननाय थाबाय जास्ट ओरैनो लोगोफोर गाज्रि मोननो नाङा नङाला बिदिफ्रावनो अनेक रिफ्लेक्सन जायो जाबाबो जेबो नङा जास्ट बे माने मोनसे एन्टारटेनमेन्ट पारपसाव भिडिअ लाबोनाय मोनसे ब्लग बेयाव जों सावरायदों बे सावरायनायाव जेबो नङा सोरखौबा डाइरेक्टलि इनसाल्ट खालामदोंबा बे बेलेग दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जाबाय नोंथांमोना नायदो नैबेनो आरोखि ना सोरगोफुरि पिकनिक स्पटनि मेन लकेसननि माखासे भिउ जायगाफ्रा नायदो नै ओरैबायदि समायना नुदों आरोना नोंथांमोनाबो फैदो भिजिट खालामफैदो जायफोरा सोरगोफुरिनि माखासे लकेसनफोरखौ नायनोब्ला नै सारि हाजो आरोखि ना दा बयनिसिमबो गोजोननाय थाबाय फिन खनसेबाव आंनि भिडिअआव नोंथां भिउअर्स साफ्रोमखौबो बाय बाय लोगोफोर बाय बाय